खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो NDFB फोरखौ लानानै गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो दासिमबो एक्स NDFB नि सोद्रोमाफोरा गिनो गोनां नामा नेशनेल इन्वेस्टिगेशन एजेन्सि NIA आ साथाम बारग' NDFB एस ग्रुपनि सोद्रोमाफोरनि हेंथायै मैया अदेबानि 6 मार्चआव NIA नि स्पेशल कर्टआव चार्जशीट फाइल खालामदों मख'नो गोनांदि सनितपुरनि एडिशनेल SP गुलजार हुसैनजों लोगोसे सरासनस्रा सुबुं एबा सिभिलियन एनलार्क बसुमतारीखौ बुथारनाय आरो गोबां पुलिस मावथिफोरखौ जोखोम खालामनायनि दायाव साथाम एक्स NDFB एस ग्रुपनि सोद्रोमाफोरनि हेंथायै सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि पुलिस थानायाव 2014 मायथाइनि 28 जानुवारियाव केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन साथाम एक्स NDFB एस ग्रुपनि सोद्रोमाफोरनि मुङा फारियै बिष्णु नार्जारी अदेबानि बेरामा नितुल दैमारी एबा नायहाब आरो रुनि लुइस दैमारी एबा मोन्थाय बे केसखौ लानानैनो NIA आ 2019 मायथाइनि आगस्ट दानाव ढेकियाजुलि पुलिसनिफ्राय गावसोरनि आखायाव लानानै थांदोंमोन आरो बे केसनि सायाव NIA आ नायबिजिरनाय खामानिखौ मावबाय थादोंमोन दा NIA आ बे केसखौ लानानै साथाम बारग' NDFB एस ग्रुपनि सोद्रोमाफोरनि हेंथायै NIA नि स्पेशल कर्टआव चार्जशीट फाइल खालामबावबाय मख'नो गोनांदि गुबुन मोनसे केसखौ लानानै कर्टआ बिष्णु नार्जारीखौ फासिनि साजा फोसावदोंमोन आरो नितुल दैमारी बिथांखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदोंमोन बिथांमोननि अनगायैबो बे जाथायावनो लोब्बा गोनां खामखाम दैमारी आरो जुनु बसुमतारी बिथांमोनखौ सिकिउरिटि फर्सआ गुबुन गुबुन इनकाउन्टाराव गावथारदोंमोन बारग' NDFB एस ग्रुपनि बिष्णु नार्जारी नितुल दैमारी आरो रिनुलुइस दैमारी बिथांमोननि हेंथायै NIA आ फिन चार्जशीट फाइल खालामनायाव NIA स्पेशल कर्टआ मा थांखि फोसावगोन बेखौ समासो खोन्थागोन BJP AGP आरो UPPL नि मासि राननायनि सायाव खौरां फोसावनाय लोगो लोगोनो आसामनि दाब दाब जायगायावनो टिकेट मोननाय मोनैखौ लानानै दावराव दावसिया जाबाय थादों बिटिआरनि मोन2 बियाबनि मादाव UPPL आ मोन8 आरो BJP आ मोन4 मासियाव बिसायख'थिखौ गेलेगोन मोन4 बियाबनि मादाव BJP आ उदालगुरि जिल्लानिफ्रायनो मोन3 बियाबाव बिजाथि फसंगनखौ लानानै UPPL नि मददगिरिफोरनि गेजेराव अरा जोंखांदों थाद'नाय गैयालासे 14 नं पानेरि आरो 15 नं कलाइगाव बियाबनि UPPL मददगिरिफोरा सोमावसारदों बेखौ लानानैनो 14 नं पानेरि आरो 15 नं कलाइगाव बियाबनि UPPL मददगिरिफोरा मैया मोनसे सावरायमेल खुंदोंमोन उदालगुरि जिल्लायाव गासै मोन4 बियाब दङ बिनिनो मोन3 बियाबाव BJP आ बिजाथि फसंगनखौ दुखु मोननाय फोरमायदों आरो गुबुन बियाबनिफ्राय लाबोनानै BJP निफ्राय बिजाथि फसंफैगोनखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया होननानै बिथांमोनहा बुंथिदों उदालगुरिनि मोन3 बियाबखौ UPPL नो हगारनानै होनो थाखाय बिथांमोनहा बुंथिदों आरो दासिमबो सम दङ होननानैबो UPPL नि गोजौ दैदेनगिरिफोरखौ खावलायहरदों मानोना उदालगुरि जिल्लानिफ्राय थांनाय BTC बिसायख'थियाव UPPL नि 5 MCLA फोरखौ बिथांमोनहा देरहासार होनो हादोंमोन आरो बेनिखायनो जानो गोनां विधानसभा बिसायख'थियाव UPPL हान्जाया देरहानो हानायनि मोनसे आसा दंमोन आरो बेखौ नोजोर होनानैनो BJP हान्जाया UPPL नि मददगिरिनिफ्राय भट लानानै गावसोरनि बिजाथिफोरखौ देरहासार होनो नागिरदों आरो लासैनो इयुनाव UPPL हान्जाखौ फोजोबस्रांनो नागिरदों होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा जुदि बेफोर बियाबाव UPPL नो हगारनानै होआब्ला उदाङै बिजाथि फसंगोन होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा बिटिआरनि क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव BJP हान्जाया जेनगोनखौ नुहुरखानानै बैफोर जिल्लायाव गावसोर बिजाथि फसङालासे UPPL नो बेफोर बियाबाव गेलेनो थाखाय मासि हगारनानै होदों होननानैबो गोख्रों रावजों सोंखारिदों बिथांमोनहा बेनि अनगायैबो 14 नं पानेरि बियाबाव BJP निफ्राय बिस्वजित दैमारीनो टिकेट होनायनि बेरेखायैबो बिथांमोनहा बुंथिबावदों दि MP नि मासि थासेयावबो बिस्वजित दैमारीया गोहो लुबैनानै बिसायख'थि गेलेनो नागिरदों 14 नं पानेरि बियाबनि सिङाव गासै बर' गामियावनो बिस्वजित दैमारी आरो BJP नि मावथिफोरखौ हाबनो होनाय जानाय नङा होननानैबो बिथांमोनहा बुंथिदों बेजों लोगोसेनो बिथांमोनहा बुंथिबावदों दि BJP हान्जाया UPPL खौ ब्लेकमेल खालामनानै UPPL हान्जाया जेराव देरहागोना रोखा बैफोर बियाबाव बिजाथि फसंदों ब्लेकमेल खालामनायनि सायाव बिथांमोनहा बुंथिदों दि BJP सोरखारा लानाय बे थांखिखौ UPPL आ गनायाब्ला सोरखारखौ सिफायगोन होननानैबो बुंथिदों भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो स्पेननि केस्टेलनाव जानाय
32थि बक्साम इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्टआव भारतनि बक्सार मनीष कौशिक बिथाङा 63 केजिनि खथायाव सनानि मेडेलखौ देरहानो हाबाय। बिथां मनीष कौशिकआ डेनमार्कनि निकलाय टेरटेरियानखौ फाइनालाव फेजेननानै सनानि मेडेलखौ देरहासारनो हादों। बेनि अनगायैबो भारतनि 7 हौवा बक्सारफोरा सिलभार मेडेलखौ मोननो हादों आरो हिन्जावसा बक्सारफोरनि मादाव सिमरनजीत कौर 60 केजि खथायाव, पूजा रानी 75 केजि खथा आरो जास्मिन 52 केजि खथायाव बिथांमोनहा सिलभार मेडेलखौ मोननो हादों। बेनि अनगायैबो मेरी कम बिथाङा 52 केजि खथायाव ब्रन्जनि मेडेलखौ मोननो हादों। फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै 29 नं सोनाब गसाइगाव बियाबनि BPFनि बिजाथि रबिराम नार्जारिजों लोगोसे गोबां BPFनि दैदेनगिरिफोर आरो मददगिरिफोरा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि खासियाबारि गामियाव सावरायमेल खुंदों। बे सावरायमेलाव बाहागो लानानै बिथां रबिराम नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि BPF हान्जाया बिटिआरनि मोन2 बियाबावबो गेलेगोन आरो मोन2 बियाबावबो देरहाफिननो हागोन। बिथाङा BJPनि सायाव बुंथिबावदों दि जाय BPF हान्जाया थांनाय 5 बोसोर सिगां BJP हान्जाखौ सोरखार दानायाव मदद होदोंमोन, बेबायदि हान्जाखौ BJPआ गाज्रि बेबहार खालामदों, लाजि फोनांदों आरो जोबनायाव थगायदों। दाबो BJP आरो UPPLखौ जाय सुबुंफोरा भट होनानै सोरखार दानायाव मदद होदोंमोन, बिथांमोननि गोबां मददगिरिफोराबो BJPजों थगायजानानै मोजां मोनाखै। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि BJP हान्जाया जाति, जनगोष्ठीनि आरो जौगानायनि खोथा बुंफ्लानानै रायजोफोरखौ थगायदों आरो गावसोरनि मानसिफोरखौल' मुलाम्फा खालामबोदों। बे खोथाखौ आसामनि रायजो राजाफोरा दा बुजिबाय, बेनिखायनो BPFआ देरहागोन होननानैबो बुंथिदों। UPPL हान्जाया दिनै केबिनेट जिरायगोन, बेनि उनावनो टिकेटखौ फोसावनानै होनाय जागोन। बे खोथाखौ बुंथिदों BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। आसामाव BJP सोरखार फैफिनगोन होननानैबो बिथाङा बुंथिदों आरो BPF हान्जाया मोनसेयावबो देरहासारनो हानाय नङा आरो बाहेरायावबो देरहाहोनो हानाय नङा होननानैबो बिथाङा बुंथिबावदों। बेनि अनगायैबो BJP, UPPL आरो GSP हान्जाया जथायै BTCआव सोरखार दानाया इलिगेल होननानै हाग्रामा महिलारि बिथांनि बुंथिनायाव बिथां प्रमद बर'आ फिननाय होदों दि इलिगेल सरकारब्ला माबोरैथो रायजोपाला सागानखौ होखो। 64 नं पानेरि बियाबाव बिस्वजित दैमारिनि हेंथायै सोमावसारबाय थानायनि उनावनो पानेरि बियाबनि BJP दोलोनि बिजाथि बिस्वजित दैमारिया टंलायाव BJP दोलोनि माखासे मावथिफोरखौ लानानै नुजाथिहैदों। बिथाङा टंलायाव नुजाथिहैनानै पानेरि बियाबाव UPPLनि मददगिरिफोरा बिथांनि हेंथा गसंनायनि सायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बुंथिदों दि हरखाबै माबा मोनसे सोलायनायखौ मानसिफोरा गनायनो गोब्राब मोनो, नाथाय उनाव रायज्लायनायनि गेजेरजों मोजाङाव फैफिनो। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि गोलाव सम बाहेरा थानो गोनां जादोंमोन, दा रायजोफोरनि गेजेराव थानानै रायजोफोरनि मोजांनि थाखाय खामानि मावनो खाबु मोनसिगोन आरो बे खाबुखौ होनायनि थाखाय BJPनि दैदेनगिरिफोरखौ साबायखर बावहरदों बिथां बिस्वजित दैमारिया। थांनाय साननैनि गेजेरावनो आफगानिस्तानाव 90 सुबुंफोरनि जिउ खहा जादों। रिपर्टनि बायदिब्ला आफगानिस्ताननि 5 प्रभिन्सआव गासै 8 गुबुन गुबुन जाथायाव आफगान नेशनेल डिफेन्स एन्ड सिकिउरिटि फर्सेस आरो तालिबान उदखारि हान्जाफोरनि गेजेराव गावलायलायनायाव गासै 90 सुबुंनि जिउ खहा जादों। जिउ गोमानाय 90नि मादाव 77आ तालिबान उदखारिफोर, 8 सरासनस्रा सुबुं आरो 5 आफगानिस्ताननि सिकिउरिटि फर्सेसफोर। बेनि अनगायैबो 31 तालिबान उदखारिफोरा जोखोम जादों। इन्डियान सुपार लीग ISLआव मैया नर्थ इस्ट इउनाइटेड आरो एटिके महन बागाननि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन, जेराव नर्थ इस्ट इउनाइटेड आरो एटिके महन बागानाबो गरसे गलखौ सोनो हादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।